बिथांमोना गोबां सोलोंथाइनि जौगानायनि बाथ्रा बुङो, बिराद मोजां मोजां बाथ्रा बुङो, नाथाय दिनै उइदाउट बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ गारनानै माबोरैहाय सोलोंथाइ जौगानायनि बाथ्राखौ बिथांमोना साननो हायो। हाजार हाजार फरायसाफोर बेयावहाय मोनसे सिमां लानानै ड्रिम्स लानानै दिनै फरायगासिनो दङ, नाथाय दिनैसिमबो गोबाव सम जाबाय जे लाडु सिंआ गोबां माने एलिगेशन बिनि सायावहाय जाख्लनाय, बिनि सायावहाय गोबां माखासे केसफोर दिनै CM भिजिलेन्स कमिटिनिफ्राय एरेस्ट वारेन्ट ओंखारनायनि उनावबो दिनै सासे दायनिगिरि मानसिया बेवहाय माबोरै बिसि जानानै मोनसे गोथार बिश्वबिद्यालयावहाय इउनिभारसिटियाव माबोरै बिसि जानानै जिरायबाय थानो हाखो? दा बेबायदिबा माबोरै जौगागोन? बिटिआर ओनसोला माबोरै जौगागोन? बिदिबा जोंनि आसामा माबोरै जौगागोन? नि थाखाय जेनेरेशनखौ मोनसे ब्राइट खालायनांगौनि थाखाय, गोजौ सोलोंथाइ होनांगौनि थाखाय, क्वालिटि गोनां लाबोनांगौनि थाखाय मानव गेदेर प्रमद बर' मानगोनां बिथाङा दायथ' लानांगौ आरो आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां बिथांमोनाव दायथ' लानांगौ। आसामनि जिहेतु गभर्नर मानगोनां गभर्नर बिथाङा दायथ' लानानै खामानिखौ मावनांगौ। दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव गेटआवहाय फिन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आदार अर्गेनाइजेसननि दैदेननायाव फिन सोमावसारनो गोनां जाबाय। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिसि लाडु सिंनि हेंथायै बिथांनि जे गेनाखान्थि जाख्लनाय आरो केलेंकारि बेफोरखौ लानानै बिनिफ्राय रिमुभ खालायनांगौनि थाखाय आरो गोदानै बिसि नांगौनि थाखाय फिन जोङो सोमावसारनो गोनां जाबाय। बेवहाय गोबां माने जोंनि गुबुन गुबुन इउनिभारसिटि, कलेज आरो जोंनि जे एबसुनि दैदेनगिरि बा रायजो राजाफ्रा बेवहाय बाहागो लादों। दा जोंनि थाखाय बेयो मोनसे जोबोद दुखुनांथाव जे जों मिन्थिगौ जे मोनसे देशनि, मोनसे कान्ट्रिनि जे खुन्थियानो जाहैबाय, बेकबनानो जाहैबाय सोलोंथाइ, एडुकेसन। दा एडुकेसनखौ लानानै जोङो माब्लाबाबो कमप्रमाइज खालायनो हाया। मानो होनबा एडुकेसन गैयाबा, सोलोंथाइ गैयाबा दिनैनि थारिखाव जोङो गुबुन कान्ट्रिजों बा गुबुन सुबुंजों जों चेलेन्ज खालायनो हाया आरो मालाबाबो गावनि जे साननाय हनाय बेखौ जोङो जाफुंसार होनो हाया। नाथाय दिनैनि थारिखाव दुखुनांथाव बाथ्रा, दिनै आसामनि जे गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे जे बिटिआरनि जोंनि चिफ प्रमद बर' मानव गेदेर बिथांमोना गोबां सोलोंथाइनि जौगानायनि बाथ्रा बुङो, बिराद मोजां मोजां बाथ्रा बुङो, नाथाय दिनै उइदाउट बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ गारनानै माबोरैहाय सोलोंथाइ जौगानायनि बाथ्राखौ बिथांमोना साननो हायो? जों नुबाय दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव गोबां एफिलिएटेड कलेजफोर दङ, गोबां हाजार हाजार फरायसाफोर बेयावहाय मोनसे सिमां लानानै ड्रिम्स लानानै दिनै फरायगासिनो दङ, नाथाय दिनैसिमबो गोबाव सम जाबाय जे लाडु सिंआ गोबां माने एलिगेशन बिनि सायावहाय जाख्लनाय, बिनि सायावहाय गोबां माखासे केसफोर दिनै CM भिजिलेन्स कमिटिनिफ्राय एरेस्ट वारेन्ट ओंखारनायनि उनावबो दिनै सासे दायनिगिरि मानसिया बेवहाय माबोरै बिसि जानानै मोनसे गोथार बिश्वबिद्यालयावहाय इउनिभारसिटियाव माबोरै बिसि जानानै जिरायबाय थानो हाखो? दा बेबायदिबा माबोरै जौगागोन? बिटिआर ओनसोला माबोरै जौगागोन? बिदिबा जोंनि आसामा माबोरै जौगागोन? दिनै जों नुबाय गोबां फरायसाफ्रा डिप्राइभ जानो गोनां जादों। बायहेरायाव बिथांमोनहा फरायनो थाखाय, इउनिभारसिटियाव एडमिसन लानो थाखाय एन्ट्रेन्सआव पास जानायनि उनावबो दिनैहाय रिजाल्टआ लेट ओंखारनायनि उनाव जे दुखुनांथावै बिथाङा एडमिसनखौ मोनहैया। दा बिदिबा माबोरै जौगागोन? जों मा आसा खालामनो हायो, मा सिमां नुनो हायो? दा बेनि थाखायनो रिकुवेस्ट खालायदों जोंनि बिटिआरनि जे काउन्सिलनि मोनसेल' नायल' जाल' जे बड'लेण्ड इउनिभारसिटि जे बेखौ गोबां सहिद जानायनि उनाव आन्दलन मुभमेन्ट खालायनायनि उनाव मोननाय, जों बेखौ मालाबाबो दंस' खालायनो हाया। बिनि थाखायनो बिटिआरनि मानगोनां चिफआ दायथ' लानांगोन जे जिहेतु लाडु सिंखौ बोखारनायनि थाखाय, लाडु सिंनि माने एगेन्स्टै बेखौ रायज्लायनानै गोदानै जोंनो बिसि नांगौनि थाखाय बिथांमोना दायथ' लानांगोन। आसामनि चिफ मिनिस्टारा जिहेतु सोलोंथाइनि बाथ्रा बिथांमोना सानदोंबा, मोजां जौगाथायनि बाथ्रा सानदोंबा, क्वालिटिनि बाथ्रा सानदोंबा थाबैनो रिमुभ खालायनानै गोदान जोंनो बिसि नांगोन। नङाबा फैबाय थानाय समाव बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जे गासै फरायसाजों लोगोसे बेवनि जे सिङाव थानाय एफिलिएटेड कलेजनि फरायसाफोरखौ लानानै जोङो आरो गण आन्दलन खालायगोन आरो बे गण आन्दलना उननि पर्यायावहाय मा जालाङो बेखौ हयथ' परिबेसा खिन्थागोन। दा बेनि थाखायनो आर्लि रिकुवेस्ट खालायदों, गोसो गोरबोजों रिकुवेस्ट खालायदों जिहेतु काउन्सिलनि जोंनि सिंनि गासै परिबेसखौ सोलोंथाइनि थाखाय जेनेरेशनखौ मोनसे ब्राइट
बानायनांगौनि थाखाय गोजौ सोलोंथाइ होनांगौनि थाखाय क्वालिटि गोनां लाबोनांगौनि थाखाय मानव गेदेर प्रमद बर' मानगोनां बिथाङा दायथ' लानांगौ आरो आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां बिथांमोनाव दायथ' लानांगौ आसामनि जिहेतु गभर्नर मानगोनां गभर्नर बिथाङा दायथ' लानानै खामानिखौ मावनांगौ जों मिथिगौ दिनै बियो माने सोलोंथाइ इडुकेसन माने इउनिभारसिटिया बियो चिफ मिनिस्टारनि आखाइ नङा बा प्रमद बर'नि आखाइ नङा बियो जों मिथिगौ बेयो गभर्नरनि मानगोनां माने एक्सेलेन्सि गभर्नर चेन्सेलरनि बिथांनि जे माखासे बावहाय दायथ' थायो माखासे इउनिभारसिटिनि बाहाय माखासे ग्रेन्ड कमिसननि माखासे दायथ' थायो अब्लाबो जिहेतु लकेलखौ बिथांमोना सिन्था धारना खालायदोंबा जोंनि ओनसोलखौ जौगानायनि बाथ्रा सानदोंबा फारफ्रोमबो बिथिङाव जों क्वालिटि गोनांनि बाथ्रा सानदोंबा बेवहाय निस्सय जोंनि बिटिआरनि काउन्सिलनि मानगोनां हेड जाय दिनै बिटिआरखौ दैदेनदों प्रमद बर' सारनि बेवहाय माखासे रल थानांगोन आरो दायथ' थानांगोन नङाबा जुदि रेसपन्सिबिलिटि लायाबा जोंनि जेनेरेसन जा कलेजाव फरायबाय थानाय फैबाय थानाय आपकामिं जायफोर दिनै कलेजाव फरायगोन मोनसे सिमां लानानै इउनिभारसिटियाव जायफोर दिनै फरायनो फैगोन बिथांमोना लादु सिंनि सिङाव थानानै मा सिमां नुनो हागोन मा खालायगोन दा बेनि थाखायनो गोसो गोरबोनिफ्राय रिकुवेस्ट खालामबाय बिटिआरनि काउन्सिलजों लोगोसे गिबि मन्थ्रि आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो गभर्नर साहाबा जेरैखि जाया लादु सिंखौ बोखारनानै गोदान इमिडियेटलि जोंनो बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 8 अक्ट'बरनिफ्राय 12 अक्ट'बर दानाव सानबानि हाबाफारिजों मेगालन लोगोसे एक्सेन्स मेला खुंफुंगोन बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन क'क्राझार सहरनि बड'लेण्ड गेस्ट हाउस साखाथियाव खुंफुंजानाय मेगालन काम एक्सेन्स मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 7,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगालन काम एक्सेन्स मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो क'क्राझारनि दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों 5 लिटार पेट्रल फ्रि गंनै हेलमेट फ्रि बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसवेर गिफ्ट हरनाय जागोन आरो मेगालन काम एक्सेन्स मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 6000399187 8822 018193 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।